Hello guys, welcome back to my channel. नोंथां बयखौबो आंनि एबर इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जालायबाय आरोना। दा गोबावनि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ लाबोनो हालायबाय आङो। माने ना सारनो नागिरदों, बेनिखायनो दुब्लियाव फैदों आरोना आङो। गग्लानि ना मेसिनजों सारगोन। दा मेसिना अलरेडि लांखाबाय, थांगासिनो दं। नायलांबाय था। नै स्टार्ट जायाखै। दा प्लागखौहाय आं एसे खेवनानै नायग्रोनो सानबाय आरोना। ओमफ्राय स्टार्ट खालामनोसै दुब्लियाव। बे दहलाखौनो सारगोन आरो। ना दङ ना गैया आंथ' बुंनो रोंला। दङ होनदों आरो। दा सारखांनायनि उनावसो मिन्थिसिगोन दंना गैया। जिखुनु जा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। डेन्जार आरोखिना। बानायहोदां बेखौ मारैनो बाबायलां। खेवबाबो जायाखिसै। मारै दे दासो फैदों आरो फंबाया। प्लाग खेवनानै एसे नायबाय आरो जायोना जाया नायनोसै। जायाबाथ' मा खालामनाय जायो, गोदान बिहरनांसिगोन। दै नांनायासो एसे भुल जादों नामा सानगासिनो दं आं। बेयाव दै सोनायाव एसे दै नांदोंमोन नालाय। र' नायनायनि र'। जाबा जाबाय, जायाबा जायासै, गोदान होनांसिगोन। टाइट जाबाय दा सोलायबो। मेचिननि माबानि जना होदोंमोन आरोना। नैबे फिथायानो नैबेनो। ओमफ्राय खेवनानै मारिफिनबाय आरो। गग्ल' समग्रा मेकार फैदोंमोन आरोखि। बे बानायबाय। जाखायाखैमोन, गोगोद बोदों होमबाबो जनासो होदों। पाइप सोयैयाव अन जाबाय, दाना पाइप सोखांना अन जानाया जबायसो दा। जायाखैना नै बानायफिनबाय। एबार जानांसिगौ। जागोनलै एबार। दे जाबाय दा जाबाय दा। जाबाय नै जाबाय आरोना। दाबो गायजोबाखै नै जोंनिजों ओरैहाय। माइ गायनोसै ना हमनोसै। सोरने गायखो गायला जोबखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। माइया जोंहाथ' दाबो गायनो मोनाखै जाहैबाय। खासिया जायाखै नालाय। ओमफ्राय गायनायाथ' सिन्था गैया, देग्लाय अखा बहराखा। हायाबो गेबे जाखाबाय। एसे दै मोनबानो हास्रोबानो थांखायो आरोना। खासिया जाबानो गायफिनगोन आरो जोंहाबो। बेखौनो सानदों आरो। लांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। ना हमनो फैग्राफ्रानो जिरायनानै दंजोबो। ना हमग्राफ्रा साथा लानानै जिरायनानै दंफैजोबो नै। दैयानो राना ओमफ्राय दाबो ना हमग्राफ्रानो। ना हमनो फैदोंमोनहाय जोङो। दैयानो रानाखै दाबो। दैयानो रानला। नाया दै रानबासो मिन्थिसिगोन। राना नै दैयानो दाबो। एसे माबा ना मावा फिथिख्रि खारलाबायजेनदों। नैहाय नै बारदों। नायलांबाय था। रमानदोंलै। नायलांबाय था ओरैहाय दावगासिनो दं। दं आरोना ओरैहाय नायाबो दं। नाजों दैजों जाबाय आरोना। सारगासिनो आरो। माने दैया रानबाय नालाय, दैया गैला गोदिल'सै। ओंखायनो नाजों दैजों जेबजुब जाबजाब जाबाय आरो। नायाथ' नोङो नै बिदि गोजाखानि फिसानो गिदिरथ' गैखाया। ओमफ्राय एसे मोनगोन आरो आसा दं। नायलांबाय था। हाबदों आयं।
सारसननाया नै हाबगोन आरो ना दे हमला दे ना हमग्राफोर जादों माथो ना गोरि दे हाग्राखौ बुरल' एयावबो हाबदों नै होननाया हमलागासिनो हमगासिनो दं ओरै खाथियाव ट्रेक्टर हालेवगासिनो दं ओमफ्राय ओरै नाजों दैजों जाजोब्बाय नाजों दैजों जाजोब्बाय नै नाजों दैजों जाजोब्बाय नाया ओरैहाय नै जुग्राफोर दं आरोना नाया नै नाया नुदों टेलिभिसननि फावा बेसि बुरजा हमना लाबाय नै जायो आयो बेसेयाव हमना लादों नै फाग्लासो बेलाव फवासेनि बारा जाबायलै ना आयु गोग्गोमलै नैबे फिथिख्रिया नै नैबे गोग्गोमखा आं हमहरखागोनलै बेखौ दे नै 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 गोग्गोमखा नै नै गिदिरथार फिथिख्रिया नायाबो नै गिदिरथार बाल्थिंसे मोनखाबाय नाया ना बिदि मोनबाय खेथ्लायालाय फैथा लांखो बाल दैयाव हरले जोंनो दैया औ आंनो बिदिखाय हर आं लोंखांबाय फैनाया गांजिमा बे जाजायाना बै फिसाया जोलायानो गोथाव एसे हाग्रा बासि बे जाजाया जोलायानो गोथाव थावनिबो जाजाय गोथाव नङा बियो जाजायो दा आंनि बियो आं एफा सोलोंनो हाया लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय